जों लिपस्टिक फुननो नागिरदों न' आं फुनि दै फुना आं फुनसै दै आयु मा बुस्थु बेलाय आयु आयु मा बेलाय माबा माबि नायदोंहाय जोङो माबा माबि नायदों हा मा बेलाय आयु लिपस्टिकखौनो जायोसो मा बुस्थु दे खिथा मा बुस्थु लिपस्टिक दे फुनदो दे मा बुस्थु मा बुस्थु रे फुनदो दे फुनदो बा मानो थैखो जाजायोबो आरो होमबालाय गोजा नुबाय हा माबायदि नुदों नायलाय हा हि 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 दे हाथाइखौ खिथा आयु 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 हाथाया सोर बायना होनाय मा बुस्थु बे खिथा दं मा बुस्थु रे माहाय मोननाय रे आयु आयु जारलासो जागोन आयु जारलासो जागोन बे इदिबा आंनो होआसै दा चक्लेटखौ आंबो जागौमोन लिपस्टिकखौ लाबो जानो एसेल' होयो गावल' जायो होआ आंनो आयु गोजा नांबाय माथो जानोबाय आयु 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 नोंबो फुनदो जायोसो आयु जायोसो कौन है वो कौन है लिपस्टिक खाने वाला लड़की हाँ नै खानाया हनै खानायखौनो जाफाबाय आयु मा बुस्थु बेलाय मा बुस्थु ला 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 वाव मा खालामदोंहाय मा बुस्थु लादोंहाय लिपस्टिकखौनो जाबाय नोङो मा बेलाय दरेमि ना मा बेलाय मानो नांला गोथाव नङा नामा नायनायखौ नायनो मा बुस्थु नायनो उलालासो उलाला गोलैबाय फुनदो लिपस्टिकआ माथो जायासै बायनानै दे देखायदो लोगोफोरनो इनो हाय होन मा खबर होन दे मा खबर होनाबो गावहा आं लिपस्टिक लायखाला लिपस्टिक बायबावला आङो मोनसे मोनबावगोनसो हाय होन होनबासो